सासे हिन्जावजों हाग्रामा महिलार सादिन भाइराल दहाय आं मोनसे भिडिअ लाबोदोंमोन। नैबे भिडिअआव फिन आं नोंथांमोननिसिम मोनसे आपडेट लाबोदों। जाय मानसिया जाय सुबुङा फोसावदों बे बाथ्राखौ बिनि गेजेरजोंनो नैबे जाहैबाय मोनसे भिडिअ होनो थांगासिनो दं आं। नोंथांमोना मोनसे समनिफ्राय नुदोंमोन ससेल' क्लिप, नाथाय फुल भिडिअ नुबाय। जाय नायदोंमोन दासिमाव नोंथाङा बेसेबां मतामत दङ बा बेसेबां सैथोथिखौ मोनो। दा बेनिनो नैबे भिडिअखौ आं नोंथांमोननो फोसावनानै होग्रोनि। मानगोनां जोंहा बिटिआरनि सिएम प्रमद बर' सारनि खुगानिफ्राय बै समाव बोरैमोन आरो दासिमाव मा नुबोदों नोंथांमोना। आरो दिनै बे राजघाटआव गसंनानै आं बुंदों आलादा रायजोखौ जेब्लासिम मोना जोङो खुनु दिन जनानै थानाय नङा। नाथाय आलादा रायजोआ जेब्लासिम मोना जोंनि सोमावसारनाया थांबाय थागोन। दिनै गोबां गोनो गोथो जादों जे जोंनि सिमाया बारायगोन ना बाराया। बे सुक्तियाव सिमा बारायनायनि खोथाया रोखा रोखा लिरनाय दङ। गामि हाबनायनि खोथाया रोखा रोखा लिरनाय दङ। गामि दाननायनि खोथायाबो रोखा रोखा लिरनाय दङ। दा दिनै सोरबा बिदा फंबायफोरखौ सोरबा थुनज्लायनानै बुंनो हानाय जे दिनै उमुगा हाबनाय नङा उमुगा हाबनाय नङा। जोङो सोरबा बुंदों जे भरालि दैसिमबाबो सोनांगौमोन। भरालि दैसिम सोनाया बारा गिदिर खोथा नङामोन। नाथाय गहपुरखौ गारनानै थांनो नागिराखै, जेरावनोखि 500 सुबुङा इनाय अनागारै दानस' जादों। दा बेनिखायनो जोङो गोबां जुजिदों। दिनै हरनि 2टासिम जुजिदों, फुंनि 4टानिफ्राय दासिम जुजिगासिनो दङ। आरो आंनि मबाइलाव दाबो अफिसारफोरजों जों दान्थे बिदान्थे खालामगासिनो दङ। दा नंखायनो जोंनि दावहाया कुनु दिन जोबनाय नङा। दुखुनांथावा बेसो जाहैबाय जोंनिनो राजखान्थि नेताफ्रा बे सुक्तिया दाजाथों जोंनि गेजेराव एनडिबिनि गेजेराव गावस्रा गावस्रि खालामना दोननाय बायदिसिना थासारिफोरखौ दाबो नैबे समसिमबो जुजिगासिनो दङ। आरो दुखुनांथावा बे सोरबाया दिनै आफादगिरि हिसाबै आंखौ प्रमद बर'खौ गाज्रि मोनो, गोबां खोथा बुंदों। फैसा जानानै सरकारजों बायजाबाय फानजाबाय, गाबोन समफोर फेसबुकाव ओंखारगोन। आं नोंथांमोननि सिगाङाव बुंदों जे बर' हारिखौ लानानै सोरनोबा फाननो बायनो हानायनि कुनु आंहा सक्ति गैया। बर' हारिनि थाखाय जिउ होनो हायो, नाथाय बर' हारिखौ फोथाय खेबस' जों खालामनो मालाबाबो हाया। दा नंखायनो मानगोनां रायजोफोर, दिनैनि समा रंजानायनि सम। आरो दिनै माहारिनि बिफा महात्मा गान्धीनि बे फबनाय जायगायाव जों फैदों। आरो बेवहाय जोङो समायखिरा लाफिनगोन जे दिनै जि सुक्ति खालामनानै गाबोन समफोरनिफ्राय गोजोन थासारिखौ लाबोनानै जे इयुनाव जुजिलांनायनि थाखाय जों बयबो जानजि खाफ्रागोन। जोंनि आल्टिमेट डेस्टिनेसनखौ जोङो इमोसनजों, जोंनि आल्टिमेट डेस्टिनेसनखौ जोङो रमान्सजों जों लाङा, जोङो गियान बुद्धि साननाय हनायजों जों आल्टिमेट डेस्टिनेसनसिम जोङो थांगोन। दा नंखायनो खुनु गोनो गोथो जानो गोनां गैया। बे सुक्तिनि गेजेरजों जोङो सेन्ट्रेल इउनिभारसिटि मोननो थांगासिनो दङ, स्पर्ट्स इउनिभारसिटि मोननो थांगासिनो दङ, जोङो मेडिकेल कलेज मोननो थांगासिनो दङ, नेरिम्स मोननो थांगासिनो दङ, जोङो नर्थ इस्ट रिजनेल इन्स्टिट्युट अफ मेडिकेल कलेज आरो गोबां जिनिस दङ। दिनै बिथांमोना बुंना लादो जों बेखौ सोबाय जों बेखौ सोबाय। आर'नाइ ट्रेन कुनु गोसोखाङाखैमोन, जों गोसोखांब्रबनानै दिनै आसामनिफ्राय साउथ इन्डियासिम आर'नाइ ट्रेन खारगासिनो दङ। गतिके जाथि दानाया सोरनिबा बिगुरजों सा साज्रां सानब्रबनानै बुंनाय खोथा नङा, बे गोरबोनिफ्राय फैनांगोन। ओंखायनो जोङो दारि कमानिफ्राय लानानै जुजिगासिनो दङ। कार्बि आंलंआ दिनै 15 बोसोर इमप्लिमेन्ट जायाखै। मैया हरावबो दासिमबो जोङो नांलायबावदों जे कार्बि आंलंआ नेक्स्ट पार्लियामेन्टआव फैगोन ना फैया। आङो मैया बुंदों आसामनि सासे मन्थ्रिखौ, जों दिनै जि सुक्तिखौ खालामगोन बे सुक्तिया जुदि आखरे आखरे पालन जायाबा आं नोंनि न' लांगोनायाव थांना सुइसाइड खालामहैगोन होननानै। उनाव बिथांमोना दिनै गासैबो खोथाखौ स्पष्ट हरदों, इमोसनेल जानाङा। मैया सिएमजोंबो रायलायदों 4टा बाजायाव। बिथांमोना बुंदों दा सुक्ति जागोन, मोनाबिलियाव लोगो मोनलायगोन, रायलायगोन। गतिके जोंनि दावहाया सानसेनि थाखायबो जोबनाय नङा। नाथाय बयबो मिथिखानानै लादो जे बिनि उनाव थांनानै जे जोंहा गोबां खामानि दङ रायजोफोर। दिनै जिखिनि सरकार जोंहा सोलिगासिनो दङ नोंथांमोना बयबो मिथिगौ बोरै जादों बोरै जायाखै। ओंखायनो बिनि उनाव जोंहा इमोसनजों नङा, जों खौसेयैसो आवगायलांनांगोन। आं बेखिनिखौनो बुंबाय। जय बर' हारिनि, बर' हारिनि, बर' हारिनि। रायलायगासिनो दङ। नुजाथि फैनाय बर'लेण्डनि सांखियारि मावगिरि बिथांमोन आरो रायजो राजाफोर, दिनै बर' हारिनि थाखाय मोनसे गोजोनथाव आरो मोनसे जारिमिनारि सान। मानोना जों थांनाय गोबां बोसोर जातिनि हा-हुनि मोन्थाय, राजखान्थियारि मोन्थाय, गावनि राव हारिमुखौ फोथांना लाखिनानै मोनसे डिस्टिंक्ट आइडेन्टिटि थांना थानायनि मोन्थायखौ मोननो थाखाय जि सोमावसारदोंमोन,
बे सोमावसारनाया दिनैनिफ्राय जोबथ'सिगोन आं जोबथ'सिगोन होनदों जिहेतु दिनै जे सुक्ति खालामनो ओंखारदों बेयो जिहेतु जों लुबैनाय माखौ मोनजोबनो हायाखै आरो बेखौ मोनजोबनो थाखाय जों नांफिननांगोन बेनिखायनो जोंनि आथिखालनि जि सोमावसारनाय बेयो दसेनि थाखाय साननै सानथामसोनि थाखाय जोबथ'सिगोन बेनिखायनो जोंहा दिनै सुक्तिनि गेजेरजों जिफोर मोन्थाय मोनगोन बेखौ इमप्लिमेन्ट खालामनायनि बाथ्रा दं कारण सुक्ति खालामनाय गोरलै बे सुक्ति खालामनाय जिखिनि मोन्थाय मोनदों बेखौ इमप्लिमेन्ट खालामनायासो गोब्राब बाथ्रा दा बेखौ इमप्लिमेन्ट खालामनो थाखाय जों गासैबो बर' रायजो राजा बर'नि गोरों गोरा बर'नि मेलेमजिबिफोर बर'नि गासै गौथुमफोर ज' जानानै बेखौ मावफुंनो नाजानांगोन आरो दिनै सिमाखौ लानानै जोंनि एरिया गोलैला जोंनि गामिफ्रा हाबलिया होननानै गोबां हाल्ला जादों जों बिथांमोनखौ स्पेसियेलि आनडिभाइडेड जितु सनितपुर बेखिनि एरियानि रायजोफोरखौ बेखौनो खावलायनो सानदों जे जों सरकार जों दासिमबो सावरायबाय थादों आरो सरकार बेखौ आसाम गभर्नमेन्टनिफ्राय मोनसे एसुरेन्स होदों जे गहपुरहालागै बे जानाय खातां दिनै जों एग्रिमेन्टआव गहपुरहालागै जागोन होननानै स्पष्ट लिरनाय गैयाबाबो मोनसे कमिसन दागोन आरो बे कमिसना गथै जों जिखिनि डिमान्ड खालामनाय बे एरियाखौ भिजिट खालामगोन आरो बे भिजिट खालामनाय समाव जोंनि जिखिनि ओनसोलखौ जों दासिमहालागै क्लेम खालामदों जोंनि रायजोआव हाबनांगौ होननानै बैखिनि ओनसोलनि रायजो राजाफ्रा मेमरेन्डाम होनांगोन दाबि दैखांनांगोन जिहेतु भिजिटिं खालामनो थांनाय जि कमिसन बिथांमोननि सिगाङाव आरो जोंनि मेमरेन्डाम ओरैबायदि माबायाव दा जितु एग्रिमेन्ट बेयाव स्पष्ट लिरनाय दंखायो जे बै कमिसना मपेन ग्रुपआ अरिजिनेलि जिखिनि ओनसोलखौ क्लेम खालामदों बेखिनिखौ भिजिट खालामनानै मोनसे रिपर्ट दाखिल खालामगोन आरो बे उइदिन 6 मान्थ आरो बे कमिसनाव दिनै एनडिपि एबसुनिफ्राय सोद्रोमा थागोन असम सरकारनिफ्राय थागोन सेन्ट्रेल गभर्नमेन्टनिफ्राय थागोन आरो बेवहाय बेनिखायनो जोंनि जिहेतु मुभमेन्ट ग्रुपआनो बे मेम्बार हिसाबै थागोन जों बबे बबे एरिया हाबनांगौ बे एरियाफोरखौ जों सोनांगौ बेवहाय जोंनि बुंनाया बांसिन मागोन रज'गोन बेनिखायनो बे सिमाखौ क्लियार खालामाखै हारिखै होननानै गोनो गोथो जानायनि बाथ्रा गैया जों रायजो राजा नोंथांमोनखौ खावलायदों दैदेनगिरिफोरखौ खावलायदों जे धैर्य सहकारे बेखौ लामा नायनांगोन आरो जों फोथायनांगोन जिहेतु जों जि एसुरेन्सखौ सरकारनिफ्राय मोन्दों बेयो जास्ट भुवा एसुरेन्स नङा बे प्रेक्टिकेल एसुरेन्स सिनसियारलि जोंनो एसुरेन्स होदों बेनिखायनो जों गासैबो गोजोनलायो थ' भिडिअखौ नोंथांमोना नुबाय बे भिडिअखौ नायखांनानै दासिमाव बेसेबां डेभेलप जाखो आरो मा बेखौथ' आं बुंनाय नङा रायजो राजानि सायाव बियो खिजान मावगोनबो खोमा टाइम होबाव बा मा सानो रायजोनि खोथा बियो जिखुनु जा हाग्रामा महिलारि सारनि जाय भिडिअ बुंनाय बे टटेलि फेक नंखाय आरो जाय होग्रा बेखौ गोबां मानसिया मिथियो खायफा जाय बे पेजखौ सालायगिरि बिथाङा नन आदार देन पार्टिखौ बदनाम खालामनाय जायो माने गाव सापर्ट खालामग्रा नाथाय जों आसि थुनोबो थाङा बेनो लुबैनाया हायोब्ला लाइभ फैनानै भिडिअनियावनो माने लाइभ फैनानै बुंफैबा साबसिन जायो आरोना गावनो लाइभ फैनानै प्रुफ होफैबा साबसिन आन्दो आन्दो थाखुमानानै बिदि सोरखौबा थिरगाव खोमायोब्ला मोजां जाया लाइभ फैनानै बुंनाया साबसिन मालाबा बे